खुलुमबाय नोंथांमोनखौ बयखौ बरायबाय दिनै 29 अक्ट'बर 2023 बारायजायो रबिबार फैदो दिननि खौरांफोरखौ बेखेवनोसै। त्रिपुरानि धर्मनगराव बांलादेशनि सासे सिख्लाया गावनि मोजां मोननाय हौवाखौ जुलि लानो थाखाय बांलादेशनिफ्राय भारतआव आयेननि बेरेखा हाबफैनायनि जाहोनाव पुलिसजों एरेस्ट खालामजादों। हमजानाय बांलादेश हादोरनि सिख्लानि मुङा जाबाय फातेमा नुसरात। फातेमा नुसरातआ त्रिपुरानि फुलबारीनि नुरजालालजों जोबथा गोसथोलायोमोन आरो फातेमाया नुरजालालजों जुलि लानो थाखाय बांलादेशनिफ्राय भारतआव आयेननि बेरेखा फैदोंमोन, नाथाय जोबथायाव जोबथेसालिनि दालि ओंख्रि मोनजाबाय। मोनसे दुखुनांथाव जाथाय। जरहाट डिस्ट्रिक्टनि सिङाव थानाय मारियानीआव गंसे फरायसालिनि हिनजावसा गथ'खौ सासे फोरोंगिरिया थाखो खथा सिङावनो गासैबो थानाय समावनो हिनजावसा गथ'खौ गस्ला खुनानै बिखाखौ देखायनाय थानायनि जाहोनाव हिनजावसा गथ'आ सहायनो हायियाव फांसे दंफाङाव दौलें लानानै गावनि जिउखौ गावनो फोजोबदों। थैनाय हिनजावसाया 8 थाखोआव फरायगासिनो दंमोन। गथ'नि नखरनि मानसिफोरा बे जाथायनि सायाव फरायसालिनि प्रिन्सिपालनि सायावबो खाथियावबो थांनानै बुंदोंमोन, नाथाय प्रिन्सिपालआ जेबो एक्सन लायाखैमोन आरो लायाखैबो। उनावहाय हिनजावसाया सानफ्रामबो बिदि खालामजाबाय थानायखौ इनाय खालामजाबाय थानायनि जाहोनाव बे जाथायखौ खालामदों आरो हिनजावसानि नखरनि मानसिफोरा उनाव हिनजावसा गथ'आ दौलें लाखांनानै थैनायनि उनाव बे जाथायनि सायाव पुलिसनो केस होनाय जादों आरो पुलिसआ दा बे जाथायनि सायाव नायबिजिरगासिनो दङ आरो दायनिगिरिखौ थाबैनो एरेस्ट खालामनाय जागोन होननानै रादाय होनाय जादों। गुवाहाटी नोगोरमानि सिङाव थानाय सिलपुख्रि ओनसोलनि कर्नासोलाव साथाम दुथां सिखावफोरा सिखाव खावनायनि जाहोनाव सीसीटीवी केमेरायाव सेबखांजायैनि उनाव साथामबो सिखावआ पुलिसजों गान्धी बस्तिनिफ्राय एरेस्ट खालामजादों आरो बिसोरनिफ्राय सिखावनि मबाइलबो बोखांनो हादों। हमजानाय सिखावफोरनि मुङा जाबाय चित्र दास 29 बोसोर बैसोनि, इन्टु बर' 24 बोसोर बैसोनि आरो राजा दास 20 बोसोर बैसोनि। इन्डियान एयारफर्सनि सासे अफिसारनि बिसिखौ गंसे गारिया सौथारदों। उत्तर प्रदेश रायजोनि माथुरायाव गंसे स्पिडआव खारनाय गारिया बे जाथायखौ इनाय खालामदों आरो बे जाथायाव बेनि सानै गथ'आबो गोब्राब जोखोम जादों। बे समाव जोखोम जानाय गुबुन सानै गथ'फोरखौ फाहामसालियाव फाहामथायगासिनो दङ। थैनाय आइजोनि मुङा जाबाय किसले 40 बोसोर बैसोनि आरो बिनि सानै गथ'फोरनि मुङा जाबाय जिज्ञासा आरो आदामिया। दा बे जाथायनि सायाव नायबिजिरनाया सोलिगासिनो दङ आरो दायनिगिरिखौ आयेननि बायदि साजा होनाय जागोन होननानै मिथिनो मोननाय जादों। एनडिएफबिनि गायसनगिरि आफादगिरि रन्जन दैमारि बिथांजों लोगोसे साफ्रोमबो गेदेरफोरखौ थाबैनो जोबथेसालिनिफ्राय उदां अख्राङाव लाबोनांसिगौ, बे बाथ्राखौ बुंदों प्रेस मुसाहारि बिथाङा। बिटिआर गोरोबथाया 3 बोसोर बारलांबाय, नाथाय दासिमबो एक्स एनडिएफबि बिथांमोना दासिमबो जोबथेसालिनिफ्राय उदां जानो हायाखै। मोनसे दुखुनांथावना जोंनि गेजेराव एनडिएफबिनि सायाव जानानै थाबाय। माने दिनै सुक्ति जानाया 4 बोसोर जाबाय। 4 बोसोरनि गेजेरावबो दिनैसिमबो माखासे केस दासिमबो जोबासै। रिहेबिलिटेसन माखासे मोननांगौआ मोनासै, माखासे थालांबाय आरो माखासे जायफोर पुलिस भेरिफिकेसन पिरियडआवनो दंबाय थायो। नंखायनो दिनै बेफोरो जोंनि गेजेराव जानो नाङामोन। दा सरकारनि सायाव डिपेन्ड खालायगोन। सरकारा बेसेबां बाजेट हमदों, बेसेबां माने इयारलि जुदि इलेक्सन हमदों, बे सरकारनि सायाव कमप्लिट डिपेन्ड खालायो। नंखायनो आं खावलायगोन जायफोर दिनै गभर्नमेन्ट सालायबाय थादों बिथांमोना बेखौ जाहाथे बे समाजाव थाब समस्याखौ समाधान खालायनांगौ। जोङो दिनै बर'नि गेजेराव बेफोरबायदि जेंनानि जाना थाबाय थायोब्ला जायफोर दिनै सुक्ति खालायनाय जायफोर एनडिएफबि सेंग्राफ्रा दिनै गोजोनै थानो हायाखै, मोनफ्रोमबो केसाव दिनै बिथांमोना जोबाखै। दिनै बिटिसि सरकारनि एसेम्बलिनि थ्रुयै आं सोंदोंमोन जे बिथांमोना माखासे केसा जोबनो थांबाय आरो माखासे जोबलांगोन होनना बुंदोंमोन। दिनैनि गेजेराव जों नुनो मोनदों एनडिएफबिनि सेंग्राफोरनि सायाव कर्टनिफ्राय बिराद नटिस फैबाय थादों। दा नटिस फैनायनि थाखाय बिथांमोना दिनै कर्टआव गावखौनो माने हियारिं हरबाय थादों। हियारिंखै गावखौ माने कर्टआव हाजिर जाबाय थानो गोनां जादों। बे जोंनि थाखाय मोनसे दुखुनांथावना जाथाय। अब्ला जोङो बे सुक्तिया मोनफा दफा मोरै रुपायन जादों होननानै जों बुंनांगोन। नंखायनो आं खावलायदों जायफोर दिनै पावाराव दं बिथांमोना बेखौ इनिसियेटिभ लानानै जायफोर एनडिएफबि बे एनडिएफबिनि जायफोर माने केसा दिनै कर्टनिफ्राय नटिस फैबाय थादों, जाहाथे बेखौ स्टप खालायनाया मोजां आरो बेखौ मोनफा नायबिजिरनानै दिनै बेखौ माने साफ्रोमबो केसनिफ्राय मुक्ति होनांगौ। आरो जाय दिनै फाउन्डार रन्जन दैमारि बिथाङा दिनै जेलाव दङ, बिथांजों लोगोसे गोबां दिनै माखासे एनडिएफबिनि सेंग्राफ्रा दिनै जेलाव दङ, बिथांमोनखौबो
खुला भाबै हगारना होनांगौ आरो बिथांमोनखौ जाहाथे फ्रि खालामना होनांगौ। मानोना मोनसे सुक्ति जाखांनायनि गेजेराव जुदि माखासेया जेलाव थायोब्ला बे सुक्तिया बारा मिनिंफुल जाया। नंखायनो दिनै जों बिराद कनफिउस अबस्थायाव दङ आरो जोंनि जायफोर एनडिपिनि सेंग्राफोर गोबां गाज्रि थासारियाव दङ। सोरबाफोर हाजिरा मावलाबायनानै जानाय दङ, सोरबा दिनै मुम्बाइआव दिनै माने कम्पानियाव हाजिरा मावनानै जाहैनानै दङ। नाथाय माखासे जायफोर बे आन्दलनजों लिंक गैयै व्यक्तिफ्रा दिनै बिराद मोजाङै मोनसे इन्जयमेन्ट लागासिनो दङ। दा अब्ला जों मा बुंगोन बेखौ? ओंखायनो आं खावलायदों जायफोर दिनै सरकाराव खुंबाय थादों, पावाराव दङ, बिथांमोना जाहाथे नोंथांमोना मा स्किम हमनानै बा माने आइपिएस स्किम लानानै बुं, माखासे गभर्नमेन्ट माखासे बाजेट लानानै बुं, जाहाथे बै एनडिपि सेंग्राफोरखौ बै थासारिखौ जाहाथे मुक्त खालामना होयो। नंखायनो दिनै नुदों दिनै साफ्रोमबो सेंग्राफ्रा गोजोननाय गैया, सान्थि गैया, सुक्ति होननानै जों दिनै बेखौ माने गनायनो हानो नागिराखै। मानोना दिनै नांग्रा मानसिफ्रा दिनैसिमबो कर्टआव जों थांबाय थानो गोनां जायोब्ला ओंखाम खबसेनि थाखाय जुदि दिनै गावखौ हाजिरा मावसोमनानै थानो गोनां जायोब्ला 29 बोसोर दिनै एनडिपिनि आन्दलन खालामनानै बर'नि गेजेराव जि सिमां नुनानै दिनै आसाम सरकार भारत सरकारजों सुक्ति जादोंमोन, बे सुक्तिया बेसेबां मिनिंफुल बेखौ रायजो राजाफ्रा मिथिबानो जाबाय। ओंखायनो आं खावलायदों जायफोर दिनै बिटिसिआव खुंथाय बेबस्थायाव दङ बिथांमोना थाबनो जाहाथे बेफोर माने समस्याखौ थाब समाधान खालामनायनि राहा लामा लायो। नङाब्ला उननि समफ्राव जोंनि बे बिटिसि ओनसोलाव गोबां लाइमोनफ्रा जाहाथे बेफोर बिराद गाज्रि थासारियाव थानांगोन। ओंखायनो आं खावलायदों बैफोरखौ नोजोर होनाया मोजां आरो ओंखायनो आं खावलायदों दिनै नोंथांमोननि ससियेल मिडियानि गेजेरजों बिथांमोना दिनै जोंनि बिपिएफ राजनिति दलखौ दिनै पावाराव गैयैखौ बिथांमोना 17 बोसोर बुंनानै गावनि मेन दायित्वनिफ्राय एरायना थाबा जानाय नङा। बिथांमोननि खामानिया मा? दिनै 17 बोसोर बिपिएफखौ खुंनो खाबु होदों, बे बिपिएफआ जि मावनांगौ मावदों। नाथाय दिनै जायफोर दिनै पावाराव दङ गोबां गिदिर खोथा होदोंमोन, बिथांमोना गोबां आसनि लादोंमोन, मोनबैसे मावफुंजाखो? नोंथांमोना मावनांगौ, मावनो खाबु मोनदों, नोंथांमोना नोंथांमोननि सरकारखौ मोजां मोनबाय थाबा जानाय नङा। मोजांनि गुन दंना गैया नोंथांमोना बेखौ नायो, बेखौ मालाय रायजो राजाफ्रा नायबिजिरगासिनो दङ। जुदि नोंथांमोना बेबायदि मालायखौ सोंखारि मेन दायित्वनिफ्राय एरायना थानो थांबा बे बुस्थुआ समाव बिलिफिननायखौ नोंथांमोना मोनगोन। ओंखायनो नोंथांमोना गोबां लाइमोनफ्रा दिनै एनडिपिल' नङा, बर'नि गेजेराव गोबां लाइमोनफ्रा दङ, गोलैसोनानै दङ, जाहाथे बिथांमोनखौ थांना थानायनि राहा लामा जाहाथे मोजां सिगोमनानै नोंथांमोना मोजां बेबस्थाखौ लानानै सरकार सामलायलांबा रायजो राजाफ्रा नोंथांमोननि सायाव नायबिजिरगोन ना। खिन्थु नोंथांमोना जि नुदों, नोंथांमोननि रुला, नोंथांमोननि खामानि मावनाया, जोङो दिनै बिपिएफखौ बुङै नोंथांमोना गावनि मेन खामानिनिफ्राय आनजायना थानायखौ जों नुदों। ओंखायनो सम सफैबा रायजो राजाफ्रा बिदि फिननायखौ होनो थाखाय रेडि जानानै दिनै मोनफ्रोमबो ओनसोलफ्राव साफ्रोमबो भटारफ्रा बेखौ नेनानै दंबाय थायो आरो। %100% आं बुङा, माखासे पार्सेन्ट बिथांमोना मावदों, खिन्थु दिनै बेखिनिजों जेंनाया सुस्रांजाया। नंखायनो दिनै बिथांमोना जि खोथा होदोंमोन, सुक्तिया जाबायब्ला बिनि सायाव दफाफोरखौ जुदि पालन खालामनो थांबा दिनै फुल मावफुंनो हायियानो बेनो फैला ना, बेनोथ' फैला। जों बेखौ बोरै 100% होननानै बुंनो? नंखायनो दिनै जायफ्रा दिनै सरकाराव दं बिथांमोना 100% सरकारखौ मावफुंनो हादों होननानै जों बुङा। नंखायनो बिथांमोननि खामानिया आद्रा जानानै थालांदों, खोथा होनायखौ बिथांमोना मावनो हायाखै। नंखायनो बिथांमोना दिनैनि सरकार सालायनाया फेलर होननानै बेखौ रायजो राजाफ्रा सिग्नेट होबाय थादों आरो। नोंथांमोन दिनैनि खौरांफोरा बेखिनिल'मोन। बेखिनिसिम नायनायनि थाखाय नोंथांमोननिसिम रोजा साबायखर। गोजोन्थों। एसेनोसै। जय बर' हारिनि।